डाक्टराव थांनो नागिरदों मादैना उदै सानाय जादोंनो ओंखायनो थांसै नै सनियानो जुथाखौ गानदों लोगोफोर साइज नुदों दा सनियानो जुथा साइज नुदों ने थांदो बाय बाय मानसिफोरा नायहरजोबसिगोन दा र' मानसिफोर नायनायखौ खेबनां र' मानसिफोर नायनायखौ खेबनां थांनो नोगोर नायगोन मोनफैबाय दा लोगोफोर जोंनि बे डाक्टरनाव हाबनोसै मोनफैदों बेवायाबो बिजि लाफैदों दाखालिनिफ्रायनो जाबाय थादों दा साख्रु साख्रुनो ओमफ्राय दिनैहाय बेवायजों आब'जों लाबोबाय आरो बिजि लागायसिगोननो आयौ गिबायसो आङो बेवाया फोरोंग्रा जाखांबाय नै जाखांबाय थांफिननोसै नै बावनो थुबाय नै आखायाव थुना हरबाय नै ओमफ्राय एसे मेडिसिन हरबाय ओमफ्राय बारा फैसा थाङा आंलाय थांदों 2-3 हाजारसो थांगोन सानदोंमोन ओमफ्राय 100 थाखानिनो जादों आरो नै माने गेससो जादों होनदों नालाय ओमफ्राय गेसनि हरदों ओमफ्राय दाखालिफोर हां लानो हालायि सायोमोन ओमफ्राय बे गेसखौनो थुखैयो होनदों ने बिदि जायो होनदों ओमफ्राय दा थांसै फार्मासि फिसाल' नै ओमफ्राय बनिजोंनो हामजोबमोनो आब'मोने ओमफ्राय ओंखायनो आब'मोना लिंहरनायखाय आब'मोनाव फैनानै माने नायजाफैबाय आरो आं आब' औ बेवाय दुरुं लादों बोरमा खागोननो बेखौसो लाबाय आरो मैगं गोथां नायनो फैदोंमोन ओमफ्राय दुन्दिया लांसिगोन जों दखाननि बेयो नै 10 थाखानि लानोसै ने 10 थाखानि माबायाव सोनानै लाहैनांगौ मोजांनो औखौनो लादिनि आब' बे मा बिफांथाय बे माबा बायदिसो नुबाय आङो चिंचिं खालाय ना मा होनोमोनलाय औ बिदि बानलु गेदेर हमदोब्रा बेवाय औ दासो जादों दा नुवाखै बेसे साफा नुदों आबुनि एक्टर राइडार थांफिननोसै एबार जाबाय नै माबा माबि लाबाय एसे लोगोफोर सानजियामोनखौ लोगो मोनफैफिनबाय लानानै फैबाय नै सनियाया दुगैनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय जोंना नै एगजाम मास्टार बेवाया होनानै फैबाय बेवाया आंखौ लांनानैहाय आब'जों बेवायजों लांबाय आंहासो जिम लानो हाथ'नाय नङा नै साननैसो साबाय बाय बाय लोगोफोर गाबोननि मोनसे भिडिअ लोगो मोनफिनबावगोन मुलिया नै माने गेस्ट्रिकसो जादों होनदों गेस्ट्रिकसो नङा
nih kiss. Bye bye. Kudu model Sandia. Sonia. Bye bye. Các bạn. Akhir video mình bye bye. Yes.